सिडली डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव गासै 52टा अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि मोनसे फारिलाइ फैदों आरो बेनिनो दिनै जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लकआवहाय मोननै गायसनदों। गतिके नैबे अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टारनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि इयुन जोलैखौ जोनोमनि उननिफ्राय जेब्ला गथ'आ थाबायस्लिंनानै एसे बाथ्रा रायलायनो हायो बे समनिफ्रायनो अंगनबादि सेन्टारनि गेजेरजों जोंनि जा पुष्टिकर जानाय गुफुं जानाय आदारजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों देहानि जा सांग्रांथि बा फोसाबथायनि हाबाफारि बेखौ अंगनबादिनि गेजेरजों मावनाय जायो आरो बेनो सोलोंथाइ होनायनि जोंनि जागायजेननाय। गतिके खोब गोजोननाय मोनदों बेफोरबायदि मडेल अंगनबादि सेन्टारफोरखौ जोंनि समस्तियावहाय 14 नं सिरांदुवाराव गायसननो हानायनि थाखाय। BPF होननानै बुङोब्ला 14 नं सिरांदुवाराव आगोल जों बयबो सिनायो मानबगेदा खाम्फा बरगयारिनि बाथ्रा। मानबगेदा खाम्फा बरगयारिया BPF धोरोमखौ नागारनानै बर' हारि दानाय समाजखौ गोजौआव लांनाय गेरेमसा मोनसे गुफुं समाज बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारि UPPL दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो सिरांदुवार ब्लकनि सिङाव BPF दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन जौनि मोनामनाय माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो। बिदि जोंनियावबो साफा सानै दङ। साभाबिक बे समाजाव थाखायो। BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ गावसोरखौ सरकाराव फैगोन होननानै बुंबाय थादों। सिमां नुनाया गाहाम, मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ, खिन्थु बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया। जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसिनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। जोंथ' दाबो खावलायो BPF दोलोनि थाखाय UPPL दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला। हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय, दाखालि बन्द खालामदोंमोन, दा जों दरजा खेवनानै होबाय। फै UPPL दोलोआवनो जयेन जाफैजोब, सारेन्डार जाफैजोब। जों ज' जाजाय बर' हारिखौ दानायनि थाखाय बयबो आखाइ हमलायना आवगायलाङो।